You're a superhero. โดยรถแท็กล่านึงมาจากนึงรีได้กดเซนมาก่อนหมวกกันเทคลาเลยบีรีโรใจยังชันชิไทยउदालाम खैयानि सासे आथा सायदों माबागासिनो दं सालिलागासिनो मानसिथार बिसोरो जानायल' गथ'फ्रा मयजन बेना नामा मयजन बैग्रि जानायफ्रा नुवाखै नों माबायदि जायो हाथाया नायदो ओमफ्राय दा आनथालथारनो। बैग्रि जानाया सिन्था लायबाय जिरायनाया फाग्ला जागोन बिसोरो। हा? ओइ सालिखानायाबो दोनजायो। मायाव दोनो आंनि बे गायग्रा फिसायाव दोनबालाय। नोंना मानो सबाय मा जालांजोबबाय थावनो ओमफ्राय नों थांगोन जों मा खालामामोन मोजां सिखा दंलाय खाथियाव नोंनि खाथियाव। एम्बु जाया एम्बु। एम्बुआ बोरथि एम्बुखौ देखायनो हागोन नामा बोरैलायलाय नायनाव आथा नाग्राफ्रा जोंना उइस। जाबाय। सिनि होलायनो जाम्बाफोरना माबा आथा नानायावनो। जाबाय होनबा बेसे बुरजा जाबाय। बबे आथाखौ सिनि होनानै जानाय नुफेरा बिसोरो। आथाखौ जोंना संख्रि होनानै जायोलाय। संख्रिया बोरैथो? जानायफ्रा गथ'फ्रा जानायल'सै एम्बुबो जानो थोआ आथाबो जानो थोआ बैग्रिबो जानो थोआ नै बेनोथ' एसेल'। थेख्लानोथ' जाबाय। मानसियासो थेख्लाखौलाय बिराद जायो माथो बिलाय नोंलाय आसल। है। बोरै साइकेलजों अबा थांनो नागिरलायबाय सासे दैरिखौ लाजोबलायबाय दा। दोनदो। आरो बोथोर लोगो लोगो। ओमफ्राय थांनो ओमफ्राय मा लायगोन नों दखानाव एम्बु जानो जमग्राफ्रा गान नायगासिनो दं बेस्राफोर अन्थाव बाथावनो एम्बु जानो फैदों नै बेस्रा टफि खायला बुंलायलायदों नै बियो बिथाङा बिबो दंलै बेना गाइसमोन बरिया मोजांखा एम्बु बेदर गासै गोमोस्लिउ नुहांदों मदन नै हाथाइसो माथो हालदैया नांमारा नाङा जानो लुगैलाबाय नालाय गासिनो नै ओरै आथा नागासिनो दङ गोरलैया थेख्लाया ओरै थुग्लिनांगौ मस्त टेस्टि जायोना थेख्ला। खावसे जाबाय। जानो भिडिअ दोननाय। आथा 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 मोनजाना माबायदि मोनखो नों दाना गोसोखौ मोजां नैबे खिथु अरो होनदों नामा नोंखौ? गावनि खिथु। नोंनि सैमा। गासबादि। आयु गासिबो जालायथारो आसला बिनि थाखाय बिफां गाखोथिबा गाखोलायथारोमोन नों गोदो एसे। आं गोदो जोनोम मोनजायाखैमोन। जोनोम एल पि स्कुलाव मालाय बिफां बै बिफां फिथाइखौ हानना हरलायब्रा मा खान्थाल फिथाइखौ बा नोगोर गिदिरखौनो हाननानै इसे गिदिर बिफांनिखौनो जा आयु। खालामो। आयु गावबो हानांगौ फाग्ला। बे बिफाङाव गाखोआमोन बे एल पि स्कुल खाथिना। गाखोआनो जोङो। बे ओरै नैबे स्कुल गोदानखौनो गाखो। आरो मालाय जांखिखौ सिख'नाय मदरजों बुलायलायबावो उनावहाय बिमा थांफिन। मदरासो दांजोबलै। फाग्ला मानसिसोलै मदर। गालाय प्रिथिजों दे आंलाय मा जाखो? मेन्दा जोंजोबलायनाया। बा आव आंलाय बुलायखादोंना आंलाय बुलायखादोंना जाम्बालाय। रिगु। दाबो गोसोखांबाय थाथारो नामा नोङो? हो आं गासिबो स्कुलाव हाबनायमोनबा सानलायो नामा नों? गासै मालाय जे सोरनि सिगाङाव होनो फुंखानि सिगाङाव होन्दोंमोन नालाय। आसला मोनसे सोंहरलायथारो। फाग्ला मानसिलै। फाग्ला आसुलै। नोङो आथिं मोनसेखौ भाइरेल जासिगोन नोङो। आं हामा खेबा फैनो। मानो हामा जाखो? गाबोन सोलायगोन गसाइगाव बाजाराव। आय' हाथुरालाय नोङो स्टिकार बानाय बरिया जाबायलै हाथुरालाय। आफुंगा आं खिलै। नै। फुंगा फुंगा आं खि फाग्ला। नोंबो खिनो गारदों? माबायदि खि नों? गोदोर फाग्ला थाब खियै खिखौ। माबायदि खि नों? आं हिनजावखौ मानि थाखाय लायोलै? मजा आया और मैं ये जो मजा है नों होनदोब्रा मानि थाखाय लायो दे। हिनजावखौ मानि थाखाय लायो होनदां? ससियेल मिडियाआव खोन्थाहर हिनजावखौ मानि थाखाय लायो। नोंथांमोन आंनि बिनानावमोन आंनि होनहरलाय दे। माबामोन होनलायलायनाय। मिनिदों। बोरैमोनलाय देलाय सोलायलाय खनलायदो बे गान। ना बोरैमोन? दे। एखेसो दा। एखेबावलाय।